Hello friends, welcome to Prodip Demar YouTube channel. Channel थांबाय. Channel gue deh. Mabe थांदों जों नागाफ्राव माथो खारजाब्रा. नागाफ्राव थांदों जोङो नोंथांमोन. ओमफ्राय दा फैबाय आरोना. दैया नोगोर गिदिर आरो नै. एसे दुगैथावना जाबाय. दा जों मैयानिफ्रायनो मोनसे खामानियाव खारथिंबाय थादोंमोन दिनै जेनेबा एसे जेने थेने साक्सेसफुल जाबोबाय आरोना नोंथांमोन दा ओमफ्राय फैबाय जोङो एकदमबारे मैया दैया गिदिरथारमोन बारसोमबाबो जाया दिनै आरो खर'खे थांदोंमोन खर'खे नोगोर दाहार माने नैबेबायदि गोथौ नङामोन एसे माबा आरोना दैया गथाखाय नोगोर दाहारमोन ओरै खर'खै ओरै उल्था गिदिंनानै दिनै जोंनो मैया बारनायजों बारफिननांबाय ओमफ्राय नै जेने थेने मैयानिफ्रायनो खनबेसेबा माबानाय जाखो मैयानो खनब्रै सोसोमखाबाय दैयाव आरो दिनै खनब्रै दिनै खननै दहाय फुङाव खनसे नङा आरो दा खननै सयबार सोमनाय जाबाय ओमफ्राय बैनि खेबसे ओरैनो ससे सोमनायजों जों सातबार जाबाय आरो बैखौ माने सोमजोबनो हायासै जेने थेने बोबथानानै बोखोफिननो हादों गथाद्रायमोन ओरै खर'आव गथा एकदमबारे स्पिडमोन आरो दैया ओमफ्राय नैबे आफांखै एसे गुवारखाय दिमोल रानसारनाय जादों आरोना दा आरामसे फैबाय अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोन जों मोनसे ओरैनो फिसा खामानियाव थांदोंमोन आरोना मालायनि न'आव थांदोंमोन आरो मालाय माने माबा आरो सासे बाङालिनि न'आव थांदोंमोन जोङो बाङालि मानसिनि न'आव दा बेनो नोंथांमोन दिनैनि भिडिअआ आं एसे दैमा बारनायनि सोमोन्दै एसे खिन्थाबाय आरोना दा एसे अखा माबा सान्दुं दुंनायखाय सेमबाय आरोना रानबाय बारनो हासिगोन बगाजुलि दैमा माने बे दैमाया माबाखै मथंगाखै थाङो आरोना नोंथांमोन दा बेखिनियानो आरो नोंथांमोन दिनैनि भिडिअआ बेखौनो होसाबलाबायनोसैलै आं इउटुबाव अब्ला आंनि जाब्लाबो जायाब्लाबो भिडिअ होनायखौ नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम भेरि भेरि थेंक इउ आरो नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं